बयलार एवनानै जालायनोसै ओंखामजों जों दिनै बयलार जागोन आरो नैखिजाय दङ हाना लाखाबाय आलुजों पियाज ओमफ्राय खिजाय दङ बयलार टेस्टि जानोसै आरो जों दिनै नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नामा मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो दे आरो दिनैनो जागोन ना साराया दुंबा एवबाय एवनो रोङा दै आङो बिनि आन्था संना जानो रोंदों मालायनि एवना होनो रोङा आं रोंदों नै रोंग्राया मबाइल गंनै लाना गाजाखा जों सानैजोंनो जागोन ओंखायनो बेदरा जोंना एसे मोजां फुवासेल'लै फुवासे नाया होना केजि टेस्टि दै होबाय नै रायखिजाय जोंगासिनो दै होनानै एबार नायलायनोसै एरनानै माबायदि जादों खालामैजों सम संनो रोङाबाबो संसाबबाय लोगोफोरा आंनि संनाया माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर दे मोनजानायाथ' नङा थेवब्लाबो नुनानै मिथिगोन ना गोथाव जागोन ना जायाखै गोथाव संनो रोङा आङो आलुखौ दोननांगोन दोननाङा सेफ्लेजोबगोन लोगोफोर आंना ओंख्रिया जि गोदौगासिनो ओमफ्राय कालारखौ मोजां नुवाखै माने लाइन गैयाना जोंनाव ओमफ्राय बिदि नुदों जाबाय आंना दिनैनि ओंख्रि संनाया ओमफ्राय दा काक्रेल भाजा एवनोसै काक्रेल माने खांख्रल जों काक्रेलखौनो खांख्रलखौ खिजाय ओंखाम इयो मा होनो काक्रेल भाजा बेनिफ्राय आलुजों दाउ ओमफ्राय सासेया लगायबाय इनिखिजाय इ लगायाखै आं लगायाखै इखिसो लगायाखै संख्रिखौ लाखाबाय गेजेराव ओमफ्राय जोंना नै लाइन गैया नालाय टर्च सुनानै जायांदो टर्च सुग्राया नै इखिजाय सासे दङ सासे इखिजाय लाजिदो ओमफ्राय इखिजाय टर्च मारिगासिनो लाइन गैया नालाय भिखारि जिबन लाइन गैयाबाबो टर्च सुयै जानांसिगोन आरो खेरानि सिथाबो मोननाय नंला जोंनि मा होनो ओंखाम ओंख्रि लांनायखौ दुनुसो साथामोन दुनुसो साथामोन आंनिखौ नुबावाखै गासिखौबो नुवाखै आंखौ लोगोफोरा आं बेदर हाराबो गारा नै गोथाव जागोन देखा टेस्टि गोथाव जामारदो गथा बयबो खम दोनथिलायनाय जादो साननैसोनि उनाव जागासिनो ना समाव फेन्दाखौ जागासिनो ना साननैसोनि उनाव सुखा हाबगोन साइबिबो जोंबा साखै ओंखारहैगोन